हेलौ लोगोफोर हेपि क्रिसमास बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय जोंहा दिनै 24 तारिखनि थावनि सिथाव सावबाय ओमफ्राय नारेंखल एवगासिनो नै थावनि सिथाव सावगोन ओमफ्राय एन्थाब सावगोन नै जारमानो 24 तारिख सावनोसै जोंना दिनै लाहार फाहार क्रिसमासनि थावनि सिथाव सावदों नै ओमफ्राय इयाव एसे सावना दोनबाय नै थावनि सिथावखौ बारा एवनो रोंलायलाङालै नै मा जादों लोगोफोर नायबानो जाबाय नै कमेन्टआव जाबाय उनाव माबायदि जादों मा सावदों मा फिथा सावदों खोन्थाहरलायदो लोगोफोर आरो बिथिं लोगोसे अन गुन्दै सान्दुङाव लामदों नै